Gangwam guli Ser giding sa. Ser giding sa. लोगोफोरनि आंना लुक्सआ चेन्ज जाबाय जायलानि गेटआपआव दं आङो नै स' नोंथांमोना दा जायलानि सिनखौ नुनो मोनसिगोन जायला शुटिं खालामसिगोन दा दाब्लिजों मोनसे रमान्टिक सिनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जायलाखौ नायबाय था रेडि एक्सन Kaltang tang ser giding sa. Ay. Ready? Action. Kaltang tang ser giding sa. Telepon kering kan? Mahu menjadi satu tanda haji zina, ha? Ang gosoa, tak. Ang goso mana ba? Ready? Action. Mahu menjadi satu tanda haji zina. Ang goso mana ba? Tak sampai kadang sar. Ini saya hanya masar. Saya master bikin saya dong ini. Naya double malah video banai sedang. Malai saya master, sanjungan lagi sih dong ini. Sister aku nih bazar thangdongman bazar kamera lana fibai. Saya master, malai blog kalam lagi sini. Muang slide ada. Kaltang tang ser giding sa. Kamu kok jiwa haram ya? Guli jangan loh, guli mau berapa kali gitu? Aduh. Kamu sebini dah indah. Makanan kita kan kita. Tak, makan dulu. Tak. Ay. Lal sasana. Sungkri. Makasih dengan balai sungkri. Hang bare nangan. Lau kaya. Asin sadangnya. Ngasih ke benar. Itu so ini anu go fine itu. Oh, silang. Ready? Action. Mahu menjadi tak nang lai haji zina, ha? Angni sama nih bat tak sampai tarin sar. Nungnya saya kena masar. लोगोफोर जों दा दुब्लियाव थांसै एसे मोसानाय मोनसे सिन दङ बेखौ खालामनो जों थांसै ओमफ्राय शुटिंआथ' दिनै कमप्लिट जानाय नंला मानोना जों दहाय माने खालामनो हादिया आरो रावबो गैयिनि माने केमेरामेन रावबो गैयामोन जोंना ओमफ्राय बेनि थाखाय जोङो खालामथ'नो हाथ'दिया दासो बाबुमोना फैबाय जोंहानि बाबा फैबाय स्कुलनिफ्राय ओमफ्राय बेखौ दा हमनो होथिनबाय दा जोङो मोसानाय मोनसे सिन दङ दुब्लियाव बेखौ खालामना फैनोसै बिनि उनाव जोङो खालामबाय थानोसै लासै लोगोफोरनिया जोङो ग्रासलेन्डआव फैदों शुटिं खालामनो जोंनि गामिनि खाथिनि ग्रासलेन्ड नायदो सानाबो हाबनोसै हले सानाबो हाबनोसै Ay Naila, tôi film không nè. Tôi là Sigurta Masih kan? Oh, saya
Gangwam guli Sergiding sa. Guli naik. Ay salaya, kimira labat tayo. Kimira ka sa oris tayo. Dubla lagi dubla. Oris tayo. Principal. Maba. Por mí no voy a Sergiding sa. Sergiding sa. Basta tinay Ha? Isa karang kang kada ini. Hindi kaya baka kayo naman bro. Oh. Sige. Sila, barmin na ni kana. Ay ito plan ako. Udah, Sini sama aja mah. ini dengo ini. Biar mau kita. लोगोफोर जोब्बाय जोंना शुटिंआ बिराद मेंबाय नै माने कमप्लिट जाजोबाखै आधाल' जोबदों लोगोफोर मोनसे माने मेथाइखौ जोङो खालामदोंमोन नालाय ससे बेखिनिया जोब्बाय नाथाय जोङो खालामफिननांगोन बेखौ जोङो मनडे खालिसो खालामगोन शुटिंखौ मानोना गाबोन माने दाब्लिनिया सम गैया गुबुन दाबसे जायगायाव थांनो दंनो दा एकदम मनडे खालिसो जोङो शुटिंखौ खालामफिननांसिगोन एकदम आधाल' थांदों आरो लोगोफोर आधाल' थांदों खालामनायावनो मोनाखाबाय 5:30 जाबायदां लोगोफोर सानाबो हाबबाय कमेन्ट्स खालामना खोन्थाव लोगोफोर बोरै नांखो बे एपिसडखौ नोंथांमोना दे लोगोफोर स' बाय बाय टाटा उनाव लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालाम अननानै बाय बाय लोगोफोर टाटा